मोदला, आं बबे जायगायाव दंफैयो? मा एसे समायना रमायना बिबारफोर दं बेयावलाय। मा गोमोनाय मोनदों? गोमोनाय जेराव बिबारफोर दं, बेयाव सिखिरिफ्राबो बिरबायलाङोनो। बुरबक, आं दि बिसिबां अनो नोंसोरखौ, आरो नोंसोर आंखौ मान सनमानखौनो होआ, खालि बखिनायल' मालायनि सिगाङाव। दा बेफोरखौ नुगौमोन नोंसोर आं लाबोआमोनब्ला। देलै दे, जों बखिथालिया दिनैनिफ्राय मालायनि सिगाङाव। थोद, जों माला बखिखोब्रा नोंखौलाय मालायनि सिगाङाव? गोदाव सोरावनो नोंसो बखियो जोंखौ मालायनि सिगाङाव, माबा गावनि जानाय बायदि। अ सरि, गावनि जानायसो बुंफ्लालायलांबाय। खामायनोथ' रोंखाया बुरबक गोबोरखि सोलाग्रानि फिसालाया। नुबाय नुबाय। आदसा, नोंबो माइन्ड फ्रेस खालामनो फैदों ना खर' गरम खालामनो फैदों? इसे आराम लाबोबाय आङो नोंसोरखौ बेयाव, ओमफ्राय आरो आंजोंसो उल्था नांलायफिनबावबाय। आरो ओइ अमा खिमेलेम, नोंलाय खुब खामायग्रालै। है, माखौ नांलायबाय थायोलै? मानसिया मा जालायलांबाय गरमा? थौदोलै, दुगैहैनोसै। बा आसोला माथो सिख्लाफोर गोनांखाय इमारजेन्सि थार। मा सिथाब सिथाब दुगैफानो सानदों नामा सिख्लाफोरजों? नोंसोर मानो बिदिलै? जाहा थाहा खोथा बुंनाङा, मिथिबायना? नङाबा जोख्लाबजोबनाय दारा। आयै हाबाब, दासो जादों। मा गुसु गुसु थान्दा थान्दा बेलाय। दासो 100% गरमखौ 50% खमायनाय बायदि मोनबाय आं। मा एसे गुफुर गुफुर साफा साफानो सिख्लाफोर दुगै फैदोंलै मोनला। मालै बारखो फसायबाय नामा? ओइ जाम्बा, दानि सिख्लाफोरखौ फसायना लाब गैया, बखिं गोजाखा आलुलाय। औलै, जोंफोराबो गार्लफ्रेन्ड दंजानायमोनब्ला खम आराम जागौमोन बियो, दै गुसुआव दुंब्रुद ब्रुदनो मोदोमफ्रुलायनो। मा सुनि खाफालब्रा जोंनालाय मोदला, मा सासेबो गार्लफ्रेन्ड जानो गोसो जाया जाखो जोंजोंलाय? हनै दाखाल खुलुमनायजों समान आथिं हमलायना प्रपस खालामबाय आङो, आंना बयफ्रेन्ड दंखायोसो जाबाय बेबो। सेसलै नोंजोंबो। खाफालाव बे जोनोमाव हिनजाव होननायानो गैलालै। थोद बुरबक, सिमां रायजोआवसो थांखो ना माखो नोंलाय? र' जाम्बा, माखौनो बुंदों अपना भी टाइम आएगा नालाय, जोंनाबो टाइम फैगोन ना। र' दैजौ लाथ', दैज'नि फिथाइया गोदैनो बुरबक मोसौ खि। ओइ मोदला, हनैलै सानै खान्दा खान्दा साफा साफाथार, जरा गैयागोनलै बिसिना। बिसोरजोंनो लाइन लानांसिगोन बायदि मोनबाय आं। जा बाबायो खोमा लखरा। ए, माबादि मानसिलाय बियो? सिख्ला सासे नुथिनो हायै सोरबा हरजाबा हामगौलै आंनो एसे। जारौ मोना मा मा मुं जाखोब्रा? आयु, हनै जोंनि नामखौ सोंलाबायदों बे सेंग्राया। जोंनि नामखौलाय मानो नांगौ नोंनोलाय? जोंना नाम गैयाहाय। आइया, नाम गैयाब्ला बोरै जोनोम जाखो बे बुहुमावलाय? नामानो गैया होनबायना जोंना। मोजांनि थाखायसो सोंदोंब्रा आं। मा खाब्रां खाब्रांब्रा गरम दिनावलाय? दैया जेरै जिरि जिरि बोहैदों गुसुनो, बिदि रायलायब्रा, गोदै थाजिमनो गोरबो बिखा सुलायलायनाय। सोर नोंलाय गुसु गोदै रायलायनो जों नोंजों? होद, बिदि नङारा जारौमोन। आदसा, नोंसिना बयफ्रेन्ड दंना गैया जाखो? गैयाबा हयले आं एसे मिजिबायमोनलै नोंसोरखौ। नोंसोर सानैनि गेजेराव सोर सासे आंजों जायो? नङाब्ला उनाव बुरैनानै थाब्ला रावखौबो मोननाय नङा दालै। ओइ बिखारि साइस, नायलाय लोगो, जोंखौ जाम्बि मोनखो ना माखो बियो? औहाय, जोंखौ बुरैना थाब्ला मोननाय नङासो होनबावबाय। नोंसो बोरायना थागोन मोसौ बोरायरायनो माहायनि। बावनो बिखारि मांगि फैदों बेवहाय। ओइ बारखो, गैलालै, नोङो बिखारियावसो दोनजाबावबाय। थालिर गायजादो नों बावनो बुरबक। आंखौ बिखारि सोमबावबाय। नायगोनलै नोंसोरखौबो माबोरै बयफ्रेन्ड मोनो। ओइ जाम्बा, नोंना गामसा गोजालांबाय हनै। हा, ओइ सेसलै सेस।